खुलुमबाय लोगोफोर आंनि संग्राय गाराव इउटुब चेनेल नोंथांमोनखौ एकदम आंनि बुगालेलेम खालामनानै गोसो गोरबोनिफ्राय एकदम स्राय बरायहरबाय आरोखि नैबे ओंखाम संग्रानिफ्राय मा होनोमोनलाय ओंखाम संग्रानिफ्राय बरायाबा ओमफ्राय बरायनो बिमा बुरि जानानै लोगोफोर ओमफ्राय सिख्ला मोनबासो एकदम आरामसे मा होनोमोनलाय बरायनो हागौमोन जायगा मोजां मोजां लानानै ओमफ्राय जिखुनु जाया बेफोरखौ बाद होथ'दो लोगोफोरनि बाद होनायानो बाद होनाय ओमफ्राय नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोबा नायलांबाय थादो आरो चेनेलाव सोरबाफोर गोदान फैदोंबा अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लोगोफोर ओमफ्राय दिनै जोंहा मा होनोमोनलाय क'क्राझारनिफ्राय बिजावजालिबो फैगासिनो ओमफ्राय जोंनाव हाबफैगोन ना हाबफैया मिन्थिया ओमफ्राय नै लोगोफोरहा सिथर बेरना दं एसे मोजां फोथा बायदि एकदम खाफाल सिदानो ओमफ्राय मोजांसो नुनाय मोनदों आरो फोथाफ्राबो बिदि पारमानेन्ट थानाय मोनबा ओमफ्राय बे क'क्राझारनि बिजावजालि फैगासिनो आरो फेमिलि ब्लग बिथाङा इउटुब चेनेल दङ ओमफ्राय आं दा मा खालामगासिनो नै बिथांनि थाखाय नङा आरो बिथाङा ओंखाम जालाङा होनदों ओमफ्य जालांना मायो मिन्थिला जालाङोबा दा संनोसै आं र' खबर लाफिनसै ओमफ्राय दा आं नै संख्रि लाना दं बे संख्रिखौ मानि थाखाय लादों मिथिगौ मा होनोमोनलाय आंना सुवामिया सानफ्रामबो दुब्लियाव माइ मारा होयो नालाय बिनि थाखाय रेडि खालामगासिनो बेखौ बोननानै हरनोसै आङो बानलु फिसा फिसाबो दं नै बानलु थफा फिसाबो दङ नै बानलु थफा फिसाया थांखो नै बानलु थफा फिसाया नै बानलु थफा फिसाया थाइब्रै थाइबासोल' आरो ओमफ्राय दा गामियावनो मारा होदों फोथाराव होदों आरो माराखौ ओमफ्राय दा आं ओंखाम ओंख्रि संनानै रेडि खालामखाबाय दा बिसोरो 6टासोआवनो थांदोंमोन ओमफ्राय दा 8टा जाबाय ओमफ्राय ओंखामाबो मोननानै रेडि बिथांनो थफ्ला जुखाबाय आरो ओंखामखौ थारमाने लांनानै जाहैथोंसै फैनोनो टाइम मोनाना ओंखामखौनो बिदिनो लाङाबो ओमफ्राय बाराद्राय उखैनाय मोन्दों खोमा दाना लांनो बिदों मैयाबो ओंखामखौनो सानसे मोनजायासै सानसे माने फुङाव जालांनायानो आरो ओमफ्राय मोनायाव जाफैबाय ओमफ्राय सानसुआव मोनजानाय जायासै आरो ओमफ्राय दा आङो दावदै जादों बिथाङाबो ओमफ्राय र' मा ओंख्रि लाखो खोन्थानोसै आं नोंथांमोननो बहल आलु बहलानो लाव आलु ओमफ्राय सयाबिन ओंख्रि बारा कालार नुवाखै लोगोफोर ओमफ्राय रियेलाव कालारा नांदों ओमफ्राय दावदै भाजा हरबाय आरो दावदैखौ बे हारसिंनो जाजोबा लोगोफोर ओमफ्राय माबा मा होनोमोनलाय लेबारफोरबो दं नालाय लेबार साथाम ओमफ्राय ड्राइभार सासे ओमफ्राय गावजों साबा जायो नालाय ओंखायनो दैबा हरबाय आङो बोरैथो दैसे हरना नायख्ल'ल' जानो ना साइडआव होनो होबाय बिथाङा खामानि बायदि जाबाय आरो ओमफ्राय मोनसे खोथा लोगोफोर मा होनोमोनलाय जोंहा दिनै माइबो हागोन आरो मेसिनजोंसो हाहोनोसै नै मुसखानाया दाबो सेवाखैनो सेवनोनो मोनाखै ओमफ्राय गाइखेर सेरबावनांगौ खामानि दंबावो ओमफ्राय दिनै जोंहा माबा मा होनोमोनलाय माइ हागोन आरो मेसिनजों ओमफ्राय खामलाफोरखौबो मोननो थाङा नालाय खामलाफ्रा अयथासार बाराद्राय दाम बियोना बिनि थाखायनो हालालै दाउफोरखौबो बिनि थाखायनो जोंहा मेसिनजों हाहोनो होनबाय ओमफ्राय मेसिनजों हाहोनायाबो ओरैबायदि चान्स मोन्दों लोगोफोर माबा मा होनो थारमाने जों गामियाव मुस्लिम दं नालाय बिसोरो लांसिगोन आरो जिगाबखौ माने माबोरै लांगोन थारमाने हानायनि फैसाखौ बिस्रा होगोन रोगानाय बुथुमनाय बिसिनि गोजा आरो ओमफ्राय माथ्र' जोंहा माराल' होनानै हरनांगौ मारा होनायनि फैसाखौल' जोंहा होनांगौ आरो ओमफ्राय मारा होनायाथ' जेनेबा न'आवनो दंखायो नालाय मारा होग्राया ओमफ्राय बोसोरै आङो बेबायदि मोनसनबा होयो आरो ओमफ्राय बिस्रा अयथासार मोसौ माबा जार्सि लायो बिसोर अयथासार लायो बयबोआनो फ्राय न'खरावनो दंजोबसैयानो होनजाबाय बांगालफोरनाव ओमफ्राय दा थाग थिग रायलायनायजों ग्रोब मिलायनायजों जोंहा मारा होनानै हरगोन होननानै बुंनायखाय दा बिसोर लांफैगोन बोसोरै बिदिनो खालामनायालाय लोगोफोर बेफोरबायदि मोनबा एसे सुबिदा थायो आरो बहाबोरै मुलिया बिथाङा ओंखामखौ लांसिगोन आरो ओमफ्राय मा होनोमोनलाय माबायाथ' माइ हानायनि खामलायाथ' बिराद दाम ना बिगासेयावनो महननै थाङो रोगालाय हालायजों मनाया आं मा मिथिगौ हे मनायाथ' दङ बै नोंनि गोदाना स्कुल थांनो रेडि जाबाय नै दिनै प्रग्रामसो दङ सानजा लारु गामियाव थांनांगौ मैया माबायाव थांबाय मा होनोमोनलाय सोनाब लारु गामि ओमफ्राय दिनै सानजा लारु गामि आरो बहल सयाबिन आलु ओंख्रि हा सोनाब लारु गामि नङा सानजा लारु गामि बांगाल नङा हारसा जाम्बि हारसा गामि आरो दा बर'फोर गैयानो बारा थांखोलोदो खथ'बा मोजां गावदांदों ओमफ्राय बेहा नै गगा मोननानै अबस्था गैया गाइखेरजोंसो जायो बेयो ओंख्रिखौनो जाया खाराबथार गथ'आ बिसोरसो नेगासिनो नोङो जाखांबाय ओंखाम जायाखै माथो ओंखाम जाहैद' मानो ओंखाम जायाखै नोङो बिराद थार मानो ओंखाम जाया जाथारियो गोथाव नंगौ नोङो ओंख्रियालाय गोथाव जालायखौ दे बिस्रा ओंखाम नै आंहा ओमफ्राय सारथि मुरि एवनाय बिसोरखौ जाहोखांनानै लोंसै नों साहा लोंनो मुरि जानो मा साहा लोंनो गथ'आलाय जायाबा मोजांसो दासो एसे एरगोन जायाबा क'क्राझारनि बिजावजालि फैगोन होननायखाय नै ना लाखिलायनानै एवदोंमोन आं फैबानो बिथाङा थांबाय नो सोरखौबा लोगो मोननानै बेखौ लोगो मोननानै माने बिजनेसजों थांग्रा सोरबा लोगो मोनदोंनो ओमफ्राय हाबबाय थाला होननानै फैयासै आरो दा बे फैयैनि खुसियाव आं नायगासिनो खुसियाव माने माबा खुसियावसो दुखाव नङा आरोखि नाखौ बिथांनोनो लाखिदोंमोन ओमफ्राय बिथाङा फैलांबाय माथो खालामबावनो ओमफ्राय दा आङो बे फैयैनि खुसियावनो ओमफ्राय आरो आं साहा लोंबावनोसै गाइखेरखौबो बिनिनो दोनदोंमोन ओमफ्राय नै गाइखेरा
नै गाइखेरा थ' आराम दोनदोंमोन आङो नों फैयासै साहाला ओंखायनो आं हारसिं नों फैनो खुसियाव एकदम गथा गोमो एकदम लोंनोसै आरो आं नोंहा दा मबाइलाव नायबाय था ब्लगखौथ' फुरा नायखायो बिथांजों आंनिखौ बिदिनो रागा जोंना बायो आरो नाजों मैथा आथुरखौ संलायदोंमोन आरो आङो नों मा खालामदों मैथा नाया नै बोथोर फ्राम एवदोंमोन आङो मैथाजों संनो होननानै मैथायाबो संबायमोन जाफैनांसिगौल'सोमोन मोनालायबाय नैबे ओंखाम संग्रानिफ्राय खावब्ला जालायबाय लोगोफोर ओमफ्राय मा होनोमोनलाय मोनालायबाय माने ओंखाम ओंख्रि मोनखांजोबावबायसो आंना मोनानि मा ओंख्रि संखो ओमफ्राय जोंहा आलासिबो दङ दहायथ' आलासि जालाङासै ओंखामखौ बिनि बाहागोखौ जासिगोन मा होनोमोनलाय जोंनि आइ आरो बिखुनजो बे दंफैयो थारमाने जोंना बिखुनजोआ थास' बिथुरि मैगं खादोंमोन ओमफ्राय थास' बिथुरि मैगं खानायखौ नुनानै आंबो दा लांगोन आफि एसे होनना बुंनायखाय आङो मा होनो मानोथो लांबावनो थास' बिथुरि ओंख्रियाबो एसेल' होननानै जोंनावनो जाफैदो ओमफ्राय नाबो दंखायो दहायो माबानो मा होनोमोनलाय सुदेमानो लायनानै दोनफैनाय नायाबो दङ मेनलानो ओमफ्य जाफैदो होननायखाय आइया दा जानो फैबाय आरो ओमफ्राय दा दङ आलासिया ओमफ्राय थास' बिथुरिनिफ्राय बेसेबां नोंथांमोननो खोन्थानोसै आङो ओमफ्राय लोगोफोर दिनै आंना भिडिअ आपल'ड होनाया जायाखैहाय स्कुलनि प्रग्रामनि भिडिअ आपल'ड होनाया मानि थाखायबा जायासै नेटआसो एसे स्ल' जाखोना माखोना नेटफ्लिक्सआबो जोबाखै ओमफ्राय नेटनि थाखायनो बिराद प्रब्लेम आरो नेटनि थाखाय जारला जायो जोंनियाव भिडिअ आपल'ड होबाबो थाब जानो नागिरा ओमफ्राय नै आङो मा होनो नारजि ओमफ्राय थास' बिथुरि संबाय आरो जोंना आइया हाथाया एम्फौ जादों ओमफ्राय थास' बिथुरि ना गोरानखौ जायानो न'नि बिखुनजोआ ओमफ्राय दा नायदो ओंख्रिखौ थास' बिथुरिजों ना गोरान ओंख्रिया नै इसोरो जुमायजों एसे जाबाय आरो बे दै एसे दोनहाबनायखाय ओंखारबाय गैयाहाय लोगोफोरनो एसेल' ओमफ्राय गथ'फ्रा जानाय नंला गाबोन बिस्थिबारखा नालाय ओमफ्राय बाथोन बायदिखाय हरला होननानै आङो जानो लेंहरबाय आरो ओमफ्राय नोङो थौआव संफेरामोन आं आरो एसेखौ ओमफ्राय दिनै फार्स्ट टाइम थौआव संफेरबाय ओमफ्राय गोथावबो जादों लोगोफोरनो दहाय एवनानै दोनखानाय ओमफ्राय एवनायखौबो नोंथांमोना नुखाबाय ओमफ्राय डाइरेक्ट मोनना खावब्लाबाव आरो नारसि जोग्लावरि होगौमोन आङो दहाय सानाव गोसोखांनाय मोनबा थारमाने आं बेखौ भाजा जानायनि एसे अंखमोन आरो ओमफ्राय भाजा जानाय जायासै नङाबा जोग्लावरिखौ बुथुमनानै लाखानो हागौमोन ओमफ्राय बे आइ ओंखाम जानायखौ एसे नायदो ओमफ्राय नोंथांमोनखौ बिदाय होनोसै आरो जोंना आलासिया नै बेनो ओरैनो नाहरदो एसे आलासिया एसे नाहरनाय हाय होन ओरै हाय होन ओरै हाय होन ओरै हाय होनदों ओंखाम जाबाय नै थास' बिथुरि ओंख्रि बिराद लब थास' बिथुरि ओंख्रि अनला ओंख्रि बिराद लुबैयो आरो बे आइया जानो ओमफ्राय बेखायनो जानो थिनबाय आं नै नाबोखामोन नालाय गावस्रा दिनै ना लायाखै खोमा ने सामफ्रामबो ना नोंहा जानायाथ' जायो दिनै ना लायाखै खोमा होनदों दाख्लिनि ना माबा दं ओमफ्राय नै एसे मोदिरा होबाय आरो गोदैथार नै आइया न'नि आइया आथिं जाबाय आरो थारमाने जानायाबो टिभि नायनानैसो जादों आलादा आरोखि गाव बे जोंनि आइजों बिजावजालि आरो ओमफ्राय बे आइया देरसिन मा बोरैबा मोनलै नुखो दे जादो दे रावबो हराखै सुवामिया दासो दुगैदों ओंखायनो जाथ'वाखै आंबो जागोन र' इनो गायदाङा दाबो दुगैयाखै दै फुदुंगासिनोसो ओमफ्राय नङाबा जासिगौमोन आरो मा आलौदों मा आलौखो आलासिया थांबाय आरो नै दोनलांबाय आलासिखौ आलासियाबो थांबाय मोनाबायबो जाखांबाय लोंखांबाय जों बयबो ओमफ्राय आं दा एकदम मोनानि जानाय लोंनाय थोरसिफोरखौ सुस्रांखानानै दोननोसै लोगोफोर ओमफ्राय एखमबा सुयो एखमबा सुवा ओमफ्राय बांसिनानो सुयो आरो ओमफ्राय अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबबाय ओमफ्राय दिनै माइ मारा होनो फैनो माइ मारा लायनो माइ हानो फैनो होननायाबो फैयासै गाबोन अखानायबासो फैनो होनदों फैना फैया मिन्थिला ओमफ्राय जिखुनु जाया लोगोफोरखौ बाद होदो अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबबाय बाय बाय सै लाभ इउ अल गुड नाइट होनदों ओमफ्राय आं दा थोरसि लथा सुनोसै आरो हाबाफारियानो जोबाखै आंना मोनानिया ओमफ्राय थोरसि लथा सुखांबासो आंना हाबाफारिया जोबसिगोन आरो बाय बाय सै